गोदानै फोसावनाय बर'नि जांख्रिथायारि मेथाइ गोबां बैसो जानानैबो आरो साख्रि मावनायनि उनावबो अनसुमै लाहारिया भकेल क्लासिकेलनि सोलोंथाइ लानानै बर'नि मेथाइखौ फेहेरनो ओंखारबोदों। नै नभेम्बर खालार बृहस्पतिबार खालि मेथाइ खनगिरि अनसुमै लाहारिया गावनि अनजालि फिसाजोनि जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै गावनिनो लिरनाय देंखो होनाय आरो रोजाबनाय दोंनै मेथाइखौ रायजो राजाफोरनि गेजेराव फोसावनानै होयो। मख'जाथावदि गावनि आंगो फिसाजोनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै अनसुमै लाहारि बिथाङा दोंसे बर'नि जांख्रिथायारि मेथाइ आरो दोंसे राव थुनलाइ सिबियारि मेथाइखौ रायजो राजाफोरनि गेजेराव फोसावनानै होयो। नायगिरि नोंथांमोना अनसुमै लाहारि इउटुब चेनेलाव आबुं मेथाइ आरो भिडिअखौ नायनो हागोन। नोंथांमोना बर'नि जे बड' निउस चेनेलफोरनिफ्राय नोंथांमोनखौ हांख्रायनानै मोनबोनायनि थाखाय नोंथांमोना नुजाथिफैनायनि थाखाय दिनै बेवहाय आंनि फिसाजो उषा लाहारि बेनि बार्थडे हटेल गौरां भेलि क'क्राझार बेनि फार्स्ट फ्ल'राव बेनिफ्राय माखासे आंनि आलासि बिथांमोन फैदों कलकातानिफ्राय आरो रुपाथि नोगोरनि आंनि आलासिफोर दङ आरो मुंदांखा इउटिउबार बिथां आलफ्रेडबो दङ। बिग्राय ब्रह्म बिथांखौ लेंहरदोंमोन, बिथाङा मानिबा थाखाय हयथ' फैनो हायाखै। बिथाङा बर'मायावहा बिसानि माबा मिटिं दंमोननो। नितामनि बर'खौ लेंहरदोंमोन, एग्रिमोन, नाथाय बिथांनि बिबैया आखाइ बायदों। बिनि लोगो इलिसा बिथांनि बिफाया रुंसारि जालांबाय दाखालि। थ' आङो सानैखौ मोननो हायाखिसै। जाय हक नोंथांमोनखौ मोनबाय आरो आलफ्रेड बायदि बिथांखौ मोनबाय आरो कलकातानिफ्राय जिथु गीताश्री मिउजिक कलेजनिफ्राय जे प्रिन्सिपाल आरो आंनि मुंदांखा सिंगार लोगो अनुज भौमिक बिथांमोनखौ मोनबोदों आङो। आरो नोंथांमोननि प्रेजेन्सआव दिनै आंनि बे फिसाजोनि बार्थडे बेखौ फालिनो हाबाय। आरो आं जे दोंनै सं दिहुनदोंमोन, आंनो लिरनाय, आंनो सुजुनाय, आंनो खननाय दोंनै भिडिअ एलबाम, मोनसेया बर' थुनलाइनि सोमोन्दै, मोनसेया जाबाय जोंनि बड'लेण्ड जांख्रिथायनि सोमोन्दै। बेखौ दासो नोंथांमोननो देखायखांखाबाय। दा आंनि इन्ट्रडिउसआ जाहैबाय आं अनसुमै लाहारि। आंनि न'आ आरो अरिजिनेलि खैराबारि गोदानारि गामियाव। आङो उन्दै समनिफ्रायनो बर' हारिनि राव हारिमुखौ मोजां मोनो, राव थुनलाइखौ मोजां मोनो। उन्दै समनिफ्रायनो मेथाइ खननो जोबोद गोसो दंमोन, नाथाय न'खरनि हाल सालनि थाखाय आङो आंनि मेथाइ खननो नाजानाय लुबैनाया जोबोद गोबाव जालांबाय। आं जोबोद खस्थ'नि गेजेरजों आङो मेट्रिकखौ पास खालामदों। बै समाव आन्दलनबोमोन। आङो खुनु मथे मेट्रिकखौ पास खालामखांनायनि उनाव आङो गुवाहाटि सानमारियावहाय आं डिप्ल'मा फरायनो थाङो, पलिटेकनिक। बेनिफ्राय पास खालामनायनि उनाव आङो मोनसे 4 इयार्ससो आङो साख्रि मोनाखै आरो बिदिनो कम्पानिफोर सोरबा थिकादारफोरजों खामानि मावबाय थायो। बेनिफ्राय सानसे आङो गसाइगावआव फैदोंमोन। गसाइगावआवहाय बिदिनो खामानि नागिरनानै फैदों आरो साख्रिथ' मोनखाया सानखाबाय आङो, गोरिब न'खरनि मानसि। बै समाव फैसा होआब्ला साख्रि मोना। सिभिल इन्जिनियारिं जुनियर इन्जिनियार अभारसियार होनना जायखौ बुङो। आङो पलिटेकनिकखौ पास खालामदोंमोनब्लाबो जिहेथु आङो साख्रिखौ मोनखानाय नङा, आंहा फैसा गैया साननानै आङो बिदिनो थिकादारफोरजोंनो खामानि मावफादोंमोन। बै समाव MGनिफ्राय बिजि लाइन सोलायनाय खामानि सोलिबाय थादोंमोन आरो आङो सासे थिकादारजों खामानि मावबाय थादोंमोन। 2000
2000नि खोथा 2001नि खोथा दा बेवहाय आङो सानसे बिदिनो अफ टाइमाव अर्थात मोनाबिलि समाव गसाइगाव मोनसे जेरक्स दखानाव बेरायनो फैदोंमोन बेवहा बेरायनाय समावहा दखानाव मोनसे एमप्लयमेन्ट निउस नुनो मोनो आरो मा बेबो 2003नि बाथ्रा 2000निफ्राय 2003सिम आं रेलनि खामानि मावगासिनो दंमोन 2003नि बाथ्रा बेनिफ्राय इन्टारभिउ होयो आङो माबायाव मा होनना बुङो वेस्ट बेंगलाव जेरावनोखि दा साख्रि मावगासिनो दं फाराका बेरेज प्रजेक्टआव बे इन्टारभिउ आं पास खालामो ओमफ्राय बेयावनो आं जुनियर इन्जिनियार साख्रि मोनो नाथाय गरसेबो होनाङाखै मालाबाबो सानफेराखैमोन जे आं मालाबा सानसे बेलासि आं इन्जिनियार साख्रि मावगोन एथ' गोरिब न'खरनिफ्राय आङो इन्जिनियार साख्रि मोनगोन मालाबाबो साननो हायाखै आं इन्टारभिउखौ हैदोंमोन आङो मा होनना बुङो फरायनायखौ लाखिबाय थायोमोन आं बायदिसिना सिभिल इन्जिनियारिं अबजेक्टिभ टाइपफोरखौ फरायबाय थायोमोन हाग्रा बंग्रा बिदिनो ठेकादारफोरजों खामानि मावफायोब्लाबो आङो आंनि माखासे अबजेक्टिभ टाइप सिभिल इन्जिनियारिं बेफोरखौ आङो नागारामोन लेखा लांफायोमोन आं जेराव थाङो बेयावनो बेनिफ्राय आङो फाराका बेरेजाव साख्रिया आंनि लटारियाव नांदों आरो मा अर्थात आंनि खाफालाव दा बेयावनो 2004निफ्राय 2003सिम आं साननो हायै आंनि जिउआव जारिमिन जादों आं जुनियर इन्जिनियारनिफ्राय एसिस्टेन्ट इन्जिनियार प्रम'सन जादों आङो बेनिफ्राय थांनाय जुलाइ मासाव 2003नि जुलाइ मासाव आङो नैबे इयारनिनो 2023आवहा 2004आव जुनियर इन्जिनियार 2014आव एसिस्टेन्ट इन्जिनियार 2023नि जुलाइ मासाव आङो एग्जिकिउटिभ इन्जिनियार सिभिलाव आङो माने प्रम'सन जायो आरोबाव मोनसे प्रम'सन जाबावगोन आङो दाबो आंनि माने माबा होनना बुङो साख्रिनि एजआ दाबो आंहा 11 इयार्सनिबो बांसिन दंबावो आं सुपारिनटेन्डेन्ट इन्जिनियारसिमबो थांगोन आङो आरो मोनसे पस्ट दंबावो जायखौ हयथ' बर'नि गेजेराव बिदि डिप्ल'मा इन्जिनियार पास खालामनानैहा एसिस्टेन्ट इन्जिनियार एग्जिकिउटिभ इन्जिनियार सुपारिनटेन्डेन्ट इन्जिनियारसिम मोनहैनाय काहानि बर'नि गेजेराव दाबो गैया खोमा आं बिदि सानो खाफाल गोनां आं जिखौ साननो हायाखै सानफेराखै बे आंनि खाफालाव जादों आरो बिनिफ्राय थांनाय जुलाइ मासावनो आंनाव खाफालावहा बिराद गिदिर मोनसे लटारि नांदों लटारिया जाहैबाय मा आङो आसलते 2004आव जइन जादोंथ' 2004नि 1 तारिखनिफ्राय निउ पेन्सन जायो निउ पेन्सन माने पेन्सन गैया आरो मा अल्ड पेन्सनफोरा मालाय पेन्सन मोनो दा आङो थांनाय जुलाइ मासावनो मोनसे निउसाव नुनो मोनबाय दिल्लीनिफ्राय मोनसे निउसाव फैबाय जे जायनि माबाया मा होनना बुङो एडभार्टाइजमेन्टआ साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ 2003आव जादोंमोन साख्रिखौ जुदि 2004आव जइन खालामदों अब्लाबो बियो अल्ड पेन्सन मोननो हागोन बे निउसआ आंनि थाखाय बेसेबांबा गिदिर निउस माने आं दा अल्ड पेन्सनाव थाङो मेथाइखौ मानो होनना बुङोबा आंनि जोनोमजों लाखानानै फैनाय बायदि आंखौ जुदि बुङोब्ला सोरबा नोंथाङा साख्रि मावनानै साबसिन मोनो ना मेथाइ खननानै साबसिन मोना होनना बुङोब्ला आङो बुंगोन मेथाइ खननानैसो साबसिन मोनो माबेबा मोनसेखौ नागारनो हायो नामा होनना बुङोब्ला आं बेखौनो बुंगोन आं गानखौ नागारनो हाया गाननि थाखाय आङो जाबो खालामनो हागौ आंनि गानखौ दुलाराय बर' माहारिया खोनाया दुलाराय सुबुं माहारिया खोनाया गुबुननि खोथा नाथाय आङो क्लासिकेल जिथुनाखि मा होनना बुङो भइस क्लासिकेलाव आङो बिसारत मोनबाय आरोबाव दावगाबावगोन आङो आरोबाव माखासे डिग्रि लाबावगोन क्लासिकेलनि सोमोन्दै रिटायार्डनि उनाव आङो जोंनि बड'लेण्डआव मोनसे आंनि जायगायाव माने मिउजिक कलेज मिउजिक स्कुल खुलिगोन दुलाराय मा होनना बुङो बर'नि माने उन्दै गथ'फोरखौ आङो गान फोरोंगोन आरो बावैनो जोबोद मोनसे मोजां डिक्लारेसन होनो नागिरदों आङो जे आंनि चेनेलाव फ्रिलि मा होनना बुङो जेरै आं बैसो जानानैबो मेथाइसो खननो हायो बे मोनसे हयथ' नोंथांमोना आंखौनो हयथ' प्रुफ मोननो हागौ आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो जे दुलाराय बर' माहारि जायफोरा माने मेथाइ खननाय गथ'फोरखौ मा होनना बुङो हयथ' दोनहैनो हायाखै बा सोरबा बैसो जाबाय दाबो मेथाइ खननो गोसो दङ नाथाय सुजुग मोनाखै बिथांमोना आंनि बे अनसुमै लाहारि इउटुब चेनेलाव फ्रिलि क्लासिकेल मिउजिक सोलोंनो हागोन बिथां गुरु दङ आरो बिथांनि फिसाज्लाया 20 इयार्स तबलायावहा माने एक्सपार्ट बिनि फिसाजोआ गुन्जन चक्रबर्ती बे डेन्स टिचार बिनि बिसिया बिराद मोजां सिंगार माने फुरा फेमिलियानो थ' बिथांमोननि अननायाव आंबो थाफागोन लोगोसे आं बे माने जुदि आंनि अनलाइन मिउजिक माने भइस क्लासिकेल माने बे आंनि मा होनना बुङो माबाखौ आं बेयाव फोरोंनाय जासिगोन आरो फ्रिलि खालि नोंथांमोनखौ आङो बुङो बा रिकुवेस्ट खालामो जे आंनि चेनेलखौ थाबै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेनिफ्राय आंनि बे चेनेलखौ जेसे हागौ
एसेबांनो शेयार खालामनो नाजा आङो जेब्लासिम फाराक्कायाव साख्रि मावगोन अब्लासिम आङो बर'नि बा जोंनि सुबुं माहारिनो दस्रा माने माहारिफ्राबो क्लासिकेलाथ' खुनु बर' गैया दुलाराय माबा जायखिजाया हारिनि मानसिया सोलोंनो हायो थ' क्लासिकेल बा भाब संगित बेफोरखौ नोंथांमोना फ्रिलि सोलोंनो हागोन रमान्टिक मेथाइबो लाबोगोन नामा औ रमान्टिक मेथाइबो अलरेडि आं खनखांबाय आंनि चेनेलाव थांब्ला नुगोन अलरेडि आं मोनाबिलि समनि हाभां सानाव बेफोरखौ आं खनखांबाय बेनिफ्रायहा मा होनना बुङो बबे जायगानि बेखौ खनबाय ओमफ्राय हायना गोनां नोंनि रैरुप महर नों बेबायदि माखासे आङो अलरेडि खनखांखाबाय जायखौ आङो एलबाम बानायाखै नाथाय नैबे दोंनैखौ आङो बानायनाय जादों आरो बे रमान्टिक मेल'डि ट्रेजेडि आरो गजल हिन्दीनि बांला आं एभ्रिथिं आं मा होनना बुङो बे मा होनना बुङो बे राहात फाथि आली खाननि जिथुनाखि एखे जोबथारनाय स्केलसिम बेसिमबो आं दा हानाय जाहैबाय गुदिसिमबो हानाय जाबाय माने आं गावखौनो गाव बुजि मोनाखै माने क्लासिकेल लानायनि उनाव हयथ' बेफोर जादों खोमा डेभेलप आं खालामगोन आरोबाव आं नाजालांबाय थागोन बेबायदि आंना एम दङ आरो मोनफ्रोमबो टाइपनि गान खनगोन मिनिथाव बा रमान्टिक बा मडार्न सं बा जांख्रिथायनि मेथाइ बर' थुनलाइनि मेथाइ आरोबाव आङो बिदि दिहुनलांबाय थागोन बे आंनि थांखि मोननाय जाहैबाय आरो निउ पेन्सनफ्रा माने पेन्सन मोना आंनि लोगो साफा सानै जायफोरा माने निउ पेन्सना दंमोन आं बिसोरखौ खोनानो मोन्दों मात्र 3,500 4,000 5,000 दरमाहा मोनो जायफ्रा 80,000 बेथन मोनो रिटायार्ड जानायनि उनाव मा मोन्दों बिथांमोना मात्र 4,000 5,000 बे पेन्सन मोनैजोंनो समान खिन्थु आं दिनै पेन्सन मोनगोन आङो साख्रिनिफ्राय आंनि गानाव फैनोसै आङो गानखौ जे एसेबां मोजां मोनोमोन बेनि सोमोन्दै साख्रिनि सोमोन्दै बुंनाय गाननि सोमोन्दै आङो उन्दै समनिफ्राय गानखौ जेब्लानाखि मोजां मोनो न'खराव हारम'नियाम बायनो फैसा गैया आंनि आदाया गंसे फुराना हारम'नियाम दंमोन बेयाव सम सम दामोमोन आं बेयावनो सम सम दामफाबाय थायोमोन लोगोआव खिन्थु आङो सोलोंनो खाबु मोनाखै सानसेखालि जेब्लानाखि डिप्ल'मा फरायनो थाङो गुवाहाटियाव आङो अब्ला आङो आदाखौ बुंदोंमोन आङोथ' डिप्ल'माबो फरायगोन इन्जिनियारबो जागोन आङो सिंगारबो जागोन नाव मिनिदोंमोन नोङो एसेबां देरनानै मा गान सोलोंबावनो आरो ओमफ्राय जोङो नोंनो दंफां फाननानै हा फाननानैसो नोंखौ फरायहोगोन गुवाहाटि बायदि सहराव आरो जोंनि सायाव एसेबां आसा नोङो गान खननानै सिनेमा नायनानै नोङो मा सिंगार जानो बेनिफ्राय आङो बेयावबो आंहा मोनसे काहानि दं प्रथम इयाराव आङो 1992आव आङो फरायनो नागारनानै खारदों आरो न'नि मानसिफ्रा जेब्लानाखि बुंबाय जे नोंनो फैसा हरला नोङो जुदि गान खनमारोब्ला हारम'नियाम बायखोमाना लादोंमोन थारमाने सिरि सिरि आङो जेब्लानाखि गुवाहाटियाव फरायनो थाङो हारम'नियाम गंसे बायनायखौ खोनानानै न'नि मानसिफ्रा नोंनो फैसा हरला होनबाय आरो ओमफ्राय फैसा हरला नालाय आंबा फरायलाबो आंथ' मेनआ आंना गानबो जानांगौ डक्टर बा इन्जिनियार माबा मोनसे जानांगौ सिंगारथ' जाखानांगौ आं उन्दैनिफ्राय जानो मोनाखै दा जानांगौ बेनिफ्राय फरायनायखौ नागारनानै 1 बोसोर खारना थाहैबाय आङो बायदिसिना जायगाफ्राव बेनिफ्राय जाफुङाखिसै मानसिफ्रा बुङो जे खारनानैबो मानसिफ्रा गिदिर गिदिर सिंगार जायो आं गिदिर गिदिर सिंगारफोरनि हिन्दी सिनेमाफोराव काहानिफोरखौ नुयो खिन्थु आंनि खाफालाव बिदिया जुफियाखिसै मालाबा आं हटेलावबो थादों शिलंनि जितु हटेल पल' टावार बेयावबो आङो वेटार मावदोंमोन 6 मास खिन्थु आङो नुबाय जे शिलंनि गथ'फोरा मालाय मा होनना बुङो टाइ गाननानै स्कुलाव थांगासिनो दङ कलेजाव थांगासिनो दङ आंहा मा जागोन खाफाला आंथ' सिंगारबो जानो हाला हटेलावसो खामानि मावगासिनो दङ इन्जिनियाराबो जायाखिसै बेनिफ्राय हटेलखौ नागारना फैनानै आङो न'आव फैफिनदोंमोन 1 बोसोरनि उनाव न'आव फैनायाव आंखौ आदामोना नाख्रांदों आइया गाबदों नोंखौ इन्जिनियार फरायनो हरनाया नोङो बाहेरायाव मा खालामहैया होनना बुंबाय आं आरो सिंगार जाला गानबो खनला हारम'नियामबो दामला होनबाय फरायफिननाय जादों आरो नेक्स्ट इयारावहा आदामोना हगार हरबाय नाथाय आङो सिरि सिरि गोसोआव जि माने गाननि बाथ्रा खुगायावसो बुंदों आदामोनखौ आं आरो गान खनला होननानै नाथाय आं नागाराखै सिरि सिरि आङो गान खनखोमाबाय थायो सोलोंबाय थायो बिनिफ्राय फरायनाय समावथ' थाखा फैसानि एसे अभाब मोननानै हायाखै साख्रि मावनायनि उनाव आङो कलकातानि बिथां जगदीश चक्रबर्ती गीताश्री मिउजिक कलेजनि बिथां गुरुखौ लोगो मोनो बिथांखौ आं सोङो जे आं सोलोंनो हागोन ना हाया आंथ' दा बैसो जाबाय आंनिया बे समाव आंहा 32 इयार्स जाबायमोन आरो होनना बुंबाय गीताश्री मिउजिक कलेजाव फैयोब्ला सोलोंनो हागोन उन्दै उन्दै गथ'फोरजों सोलोंफानांगोन आं बुंबाय सोलोंनो हानाय नङा
बे फाराक्का बेरेज प्रजेक्टआव साख्रि मावो खोथा आरो मा बेनिफ्राय बिथांखौ आं बुंबाय नोंथाङा आंनि क्वार्टारावनो फै आं जेराव साख्रि मावदों जि क्वार्टाराव आं थायो बेयावनो फै आं हारम'नियाम गंसे बायनोसै नोंथाङा आंखौ बेयावनो क्लासिकेल फोरों गान फोरों मा फोरों आंखौ सिंगार बानायनांगौ आङो सिंगार जानांगौ ओमफ्राय बिथाङा आंखौ फैयै दिनै आङो मा होनना बुङो बिथांनि नाजानायाव भाब संगित आरो भइस क्लासिकेल बेयाव आङो माने बिसारद डिग्रिबो मोननो हाबाय बिथांनि अननायावहा औ बिनिफ्राय दा आरो 2 बोसोर कर्स माने मास्टार डिग्रिनि थाखाय बिथाङा आंनो होबावदों दा बेबायदि काहानि खिन्थु आं फाराक्कायाव दिनै जुनियर इन्जिनियार एसिस्टेन्ट इन्जिनियार एक्जिकिउटिभ इन्जिनियार जाखांनायनि उनावबो आङो 18 बोसोर थाहैखांनायनि उनावबो दिनैसिम आङो उन्दैयाव जेरै बर' हारिखौ मोजां मोनोमोन हारिमुखौ मोजां मोनोमोन राव थुनलाइखौ मोजां मोनो आन्दलनखौ मोजां मोनोमोन दिनैबो आङो बर' बिमानि माने बुङो सिमां बा बर' हारिनि सिमांखौ आङो दाबो आं बावनो हायाखै मोजां मोनो बिनि थाखायनो आङो दोंनै मेथाइ लिरदों जाय लिरनायनि मेथाइआ जाबाय दोंसे बर' थुनलाइनि सोमोन्दै मोनसे बड'लेण्ड जांख्रिथायनि सोमोन्दै बेखौ आंनो लिरदों आंनो सुजुदों दिनै मेथाइखौ बेखेवनाय जाबाय नोंथांमोननि अननायाव आङो बेवहाय नोंथांमोनखौ आं बेखौनो बुङो जे प्रथमबार आं आसामाव अर्थात जोंनि माने बर'फोरनि गेजेरावहा आं हयथ' बिदि मिडियानि गेजेराव नुजादों अननानै नोंथांमोनखौ आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो दुलाराय बर' रायजो राजाखौ आंनि मोनसे गुरै आर'ज आंहा मोनसे इउटुब चेनेल दङ गोदान बारा नङा बे एखेबारे गोदान इउटुब चेनेल बिनि नामा आंनि नामावनो अनसुमै लाहारि बेखौ चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो दिनैनि जिथु दोंनै मेथाइ जांख्रिथायनि मेथाइ आरो बर' थुनलाइनि मेथाइ बेखौ नोंथांमोना मोजाङै खोनासंदो आरो आंखौ जाहाथे आरोबाव दावगालांनायावहा हेफाजाब जायो नोंथांमोना मदद खालामदो बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबथ'नाय जाबाय